प्रमद बर'जों दैदेनजानाय जिहेतु UPPL सरकार बिनि किसुमान मिशन आरो भिजनफोरखौ मोजां मोननानै जों दिनै जोंनि स्थानीय EM लोगोसे UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव जों दिनै माबायाव UPPL दोलोआव जइन जाफैबाय। माखासे मिशन माखासे भिजनफोरखौ मोजां मोननानै जेनेबा जोंहा किसुमान माबानि खेत्रआव UPPL दोलोनि किसुमान मावनायफोरखौ जों मोजां मोनदों। जिहेतु माबा मा होनगोन बेखौ बड'फा मिशन बे जाहाथे बड'फा सुपार मिशन सुपार 50 मिशन बेवहाय जोंनि गामिनिनो जेनेबा सासे फंबाय बिथाङाबो सिट मोनदों आरो दाख्लै 2 सप्ताहसो सिगां जेनेबा जोंनिनो UPPL दोलोनि EM डक्टर निरज स्वर्गियारी सार बिथाङा जेनेबा जोंनि गामियाव गोग्लैसोना थानाय मोनसे लामा दंमोन बेहाय जेनेबा बे लामाखौ मोजां खालामना होदों फोसाबना होदों। थ' जों बेफोरबायदि गावनि जायगानि डेभेलपमेन्टखौ नुनानै जों दिनै बिथांनि सायाव एसे फोथायनाय लानानै जों दिनै UPPL दोलोआव जगदान जादों। सिगां मा बिबानाव दंमोन? आङो सिगाङाव गिबियाव फार्स्ट आङो कलागुरु बिष्णु राभा डिग्री कलेजनि GS मोन। बेनिफ्राय आङो BPF दोलोआव BPF माने BSU सेन्ट्रेल कमिटियाव जों फैबाय। बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट कमिटियावबो बिबान लाबाय BSU जानानै। आङो भाइस प्रेसिडेन्ट ओमफ्राय प्रेसिडेन्ट इनचार्जआव आं खैदिनमान दङमोन। बिनि उनाव आं जोबनायाव दायो अर्गेनाइजिं सेक्रेटारि उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउथ BPF आव दङमोन। दिनै साबैसे जइन जादों? जों दिनै सानै। औ। माबे समस्ति गोलैयो? जोंना रौता 40 नं रौता समस्ति। मा मिजिंथिगोन जिहेतु नोंथांमोना UPPL दोलोआव जइन जायो लाइमोन हिसाबै मा मिजिंथिगोन? बेखायनोथ' आं दहायनो बुंबाय जेनेबा UPPL नि मिशन आरो भिजनखौ मोजां मोननानै जों दिनै अपोजिशनाव थायालासिनो जों दिनै सरकारजों लोगोसे खामानि मावनो होननानै फैदों। बेखिनियानो। फैनो गोनां दंबावो नामा जइन जानो गोनां माने बेफोरखौ जों बारा माबा लाथ'वाखै दायो। जेनेबा जों मोजां मोननानै जों फैग्रोदों बे आरो।